बे समाव रायजोआव मोनद' हारिया एसटि दाबिनानै गोबां सोमावसारनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं एबा सोमावसारनाया थाखानाय एसटिफोरखौ गोबां गोनो गोथो खालामदों एबा गोबां साननो गोनां खालामदों आरो बेयाव गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थाखानाय एसटि थामहिनबा जोंनि बर' हारिनि गेजेरावनो माखासे बे मोनद' हारिया जा आग्रासुवा एबा राजबंशीफोरा बे समाव एसटि दाबिनानै सोमावसारनायनि गेजेराव थांनाय समाव सोर माबायदि खोथा होदोंमोन एबा बाथ्रा होदोंमोन, सोर माबायदियै थांखि लादोंमोन, बेखौ लानानै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बे समाव दान्थे बिदान्थेया जागायजेनबाय। आरो बे समाव मख'नांगोन दि थांनाय 2006 मायथाइ आरो थांनाय 2016 मायथाइयाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय राजबंशीफोरनो एसटि होनांगौ होननानै मिरु सरकारनिसिम लाइजाम दैथाय हरदोंमोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद 2006 मायथाइयाव जाय समाव रोनगोरा नार्जारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, बै समाव 2006 मायथाइयाव आक्रासुफोरजों मोनसे सावराय मेल जादोंमोन। बै सानानो जाहैबाय 19 मार्च 2006। बै सानखालि आक्रासु आरो आबसुनि गेजेराव मोनसे कच राजबंशीफोरा जा एसटि डिमान्ड खालामनायखौ लानानै बिथांमोननि गेजेराव मोनसे सावरायनाय जायो। दा बेनि गेजेराव रिजोल्युसन नाम्बार 2 खौ आं थोंजोङै नोंथांमोननो फोरमायगोन। रिजोल्युसन 1 आरो रिजोल्युसन 2 लानाय जादोंमोन। नाथाय रिजोल्युसन 1 आव मा सावरायनाय दं एबा मा बाथ्रा लिरनाय दं, जेराव बै समनि आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बे समाव आथिखालाव आसि थुनानै गोरोन्थि मावदों होननानै गोबानो सोंथि एबा गोबानो बाथ्रा बुंगासिनो दं। नाथाय बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रोखा खालामना होनो नागिरदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 मायथाइनि 19 मार्च 2006 आव माबोरैहाय रिजोल्युसन लादोंमोन। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजबंशीफोरनो एबा मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै थोंजों बुंदोंमोन। आरो बुंदोंब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबायदिहाय रोखा बाथ्रा बुंनानै मोनद' हारिनि एसटि होनांगौ होननानै बिथांमोना बुंखो। रिजोल्युसन 1 आव इंराजियाव लिरनाय जादों, Absu is in favor of the solution to the Koch Rajbongshi scheduling issue as ST under the separate category without affecting the right and privileges of the existing ST of आसाम। थामहिनबा थांनाय 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रोनगोरा नार्जारी बिथाङा बेयाव रोखा फोरमायदों दि थाखानाय जाबायदि एसटि बे थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जायालासिनो एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया एबा जाबायदि कच राजबंशी बिथांमोननो एसटि होनायनि बाथ्रा बुंदों, बै एसटि होनायाव जाहाथे थाखानाय एसटिफोरा जेबो एसटिनि थाखाय जेबो खहा जायालासिनो बे एसटिआ जानांगोन होननानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय 2006 मायथाइयाव रोखा लिरनाय दं। बेबायदि एबा बेखौनो गोबां माखासे राजखान्थिनि कालार फोननानै गोबां माने आसि थुनानै थांनाय 2006 मायथाइयाव जाबायदि आक्रासुजों एबा राजबंशीफोरनि जा एसटि डिमान्ड खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बै समाव अपेनलि उदाङै एसटि होनांगौ होननानै गोबानो कालार फोननो नाजादों, दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव नारसिननो नाजादों। नाथाय सैथोआ बेसोदि थांनाय 2006 मायथाइयाव जा आक्रासु आरो दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा आबसुनि गेजेराव 19 मार्चनि गेजेराव जाबायदि सावराय जुथुम जादोंमोन, बे सावराय मेलाव रोखा लिरनाय दंदि थाखानाय एसटिफोरनि गेजेराव एबा थाखानाय एसटिआ जेबो खहा जायालासेनो बै एसटिआ जानांगौ होननानै बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय।